आरो बे समाव जाय दुथां बिथां सोमखोर बसुमतारी, बे सोमखोर बसुमतारीया बिटिआरनि सम्पद, बिटिआरनि मोनसे जाय जोंनि थाखाय सिनायथि, बै सिनायथि हाग्रा बंग्राखौ बिथाङा दानफायनानै थामहिनबा गिदिर गिदिर जोंनि सम्पद दंफांफोर, बे दंफांखौ दानफायनानै बिथाङा फोजोबस्रांनायनि लामा लाग्रा सासे दुथां। बे दुथांखौ थाबैनो हाग्रा बिफाननिफ्रायबो केस बिथांनि सायाव जाबसिननांगौ आरो बिथांखौ आयेनारि जे राहाजों बिथांखौ जेलाव सोनांगौ। आं बेखौनो बे समाव खावलायगोन। मानोना बे समाव बिथां फैदान बसुमतारी जेबो दायानो गैया, फैदान बसुमतारी जेबो बाथ्राखौनो मिथिया। जाय मानसिखौ जे मोनसे इनफरमार होननानै बुंदों, थामहिनबा बिथाङा जे दंफां गावनि जे दंफां फालांगि खालामो बा दंफां सिखाव खावो बेखौ फरेस्टारनो खोन्थाना हरदों होननानै बिथाङा नंखाय एलिगेसन लाबोनानै बिखौ बुनाय जादों। नाथाय खुलुमबाय। गिबि गिबियावनो बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि जानानै जे 78थि भारत उदांस्रि साननि बयनिसिमबो जे गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै भारत हादरा 78थि उदांस्रि सान फालिबाय। बे उदांस्रि सान फालिनायावबो दिनै जों बर' खौरांगिरिफोरा दिनै उदां नङा होननानै बुंनांगोन। मानोना थांनाय सानाव जे बड'लेण्ड बुब्लिनि सासे खौरांगिरि फैदान बसुमतारी, बे फैदान बसुमतारीखौ सासे दंफां फालांगि, दंफां सिखाव आरो बिथाङा गोबां आयेन बेरेखा दंफां बेफोरबायदि जोंनि जे सम्पद, जाय जोंनि बिटिआर ओनसोलनि मोनसे नायल' जायल' जे हाग्रा ओनसोल, बे हाग्रा ओनसोलखौ फोजोबस्रांनो नागिरनाय सासे सुबुं सोमखोर बसुमतारी होननाया सानथिं बाथिं बेलासिनि 6:30 रिंगायावनो गाग्लोबदों जे बिटिआरखौ बा बिटिआर जाखांनायनि उनाव गोजोन गोरोबथा होननानै बुंदों। नाथाय दिनै गोजोन गोरोबथाखौ जों दहाय होदों, गोबां रायजो राजाफोरानो गनायदों दे गोजोन जोंनियाव फैबाय आरो सान्थि फैबाय। आरो बे बेलायाव जे सासे खौरांगिरिखौ, बर' खौरांगिरि, जाय खौरांगिरिफोरा बा बर'फोरा दिनैनि खालाराव जे बर'फोरनि जे जेंना जेंगोनाखौ रायजो राजाफोरनि जे जेंना जेंगोना, बे जेंना जेंगोनाखौ फोरमायनो थाखाय जे खना खनला जे बर' खौरांगिरिफोरा जोनोम जादों, बे जोनोम जानाय सासे खौरांगिरिखौ गाग्लोबनाया इनायनो दुखुनांथाव जादों। आरो बेखौ जोङो बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि जानानै जोङो निन्दा खालामो जे बे दुथां जे सुबुं सोमखोर बसुमतारी जे बिथांखौ जे थाबैनो पुलिस बिफाना बिथांखौ साजा होनांगौ। जों खौरां मोनदों, थामहिनबा जों सुलुंनिफ्राय मोनथिनो मोनदों जे बिथाङा गोबां आयेननि बेरेखा जे खामानिफोर, बे खामानिफोराव लोब्बा दं होननानै जों खौरां मोनदों आरो बिथाङा डन सिस्टेमाव खामानि मावो होननानै जों मोनथिनो मोनदों। नाथाय सासे खौरांगिरिखौ बेफोरबायदि बुनाया माबे डननि बे मोनसे सिनायथि? नोंथाङा सानदों नामा जे खौरांगिरिखौ बुनानै नोंथाङा खारग'नो सानदों नामा? नोंथाङा सानना दं नामा जे खौरांगिरिखौ बुनायनि उनाव नोंथाङा बारग'नो होननानै सानना लादों नामा? नाथाय दिनै नोंथाङा बारग'नायनि लामायाव गैया। मानोना जों बे बेलाखौ नायनानै रुनिकाटा पुलिस बिफानाव आरो बेनि अनगायैबो जों गुबुन गुबुन थानायाव नोंथांनि बेरेखा जोङो बे समाव आयेननि राहा लागोन, जोङो एफआइआर होनो थाखाय जों थियारि खालामदों। बे समाव बेखौनो खावलायगोन जे साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरा दा बेफोरबायदि दुथां बे सोमखोर बसुमतारिया सासे बर' खौरांगिरिफोरखौ, जाय खौरांगिरिफोरा नोंथांमोननि थाखायनो खामानि मावदों, जाय खौरांगिरिफोरा रायजो राजानि थाखाय खामानि मावदों, जाय खौरांगिरिया समाजनि थाखाय खामानि मावबाय दं, दा बेफोरबायदि सुबुंफोरखौ बा सुबुंखौ गाग्लोबनाया जोबोदनो दुखुनांथाव होननानै जोङो बुंगोन। मानोना बे समाव जे गोजोनखौ जों हास्थायो, गोजोनखौ जों दहाय होनानै बे समाव खामानि मावदों। आरो बे समाव बेखौनो खावलायगोन जे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बे बेलायाव जेन गोख्रों जेन राहा लायो, जे गोख्रों जे सोमखोर बसुमतारी जाय दुथां, बिथाङा तिनालि थाइजौबारिनि होननानै जों खोनानो मोन्दों, बिथाङा तिनालि थाइजौबारिनि, दा बिथांखौ जेरैखि जाया जे प्रखासनखौ खावलायनानै बा आयेनखौ जे दहाय होनानै जे बिथांखौ एसपिनिसिम खावलायनानै जेन थाबैनो बिथांखौ दैथायनायनि बा जेलसिम दैथायहरनायनि थाखाय राहा लानांगौ। मानोना दिनै सोरखौबा बुदों बा खौरांगिरिखौ दिनै गाग्लोबदों, गाबोन गुबुनखौ गाग्लोबि मा बाथ्रा दङ? थ' बेखायनो आङो गभर्नमेन्ट अफ बिटिआरखौ खावलायगोन जे बेनि समाव खावलायगोन आङो जे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारीखौ, मानोना बिथाङा आथिखालाव हाग्रा बिफानखौ बिथाङा सामलायबाय थादों। आरो बे समाव जाय दुथां बिथां सोमखोर बसुमतारी, बे सोमखोर बसुमतारीया बिटिआरनि सम्पद, बिटिआरनि मोनसे जाय जोंनि थाखाय सिनायथि, बै सिनायथि हाग्रा बंग्राखौ बिथाङा दानफायनानै थामहिनबा गिदिर गिदिर जोंनि सम्पद दंफांफोर, बे दंफांखौ दानफायनानै बिथाङा फोजोबस्रांनायनि लामा लाग्रा सासे दुथां। बे दुथांखौ थाबैनो हाग्रा बिफाननिफ्रायबो केस बिथांनि सायाव जाबसिननांगौ आरो बिथांखौ आयेनारि जे राहाजों बिथांखौ जेलाव सोनांगौ। आं बेखौनो बे समाव खावलायगोन। मानोना बे समाव बिथां फैदान बसुमतारी जेबो दायानो गैया। फैदान बसुमतारी जेबो बाथ्राखौनो मिथिया। जाय मानसिखौ जे मोनसे इनफरमार होननानै बुंदों, थामहिनबा बिथाङा जे दंफां गावनि जे दंफां फालांगि खालामो बा दंफां सिखाव खावो बेखौ फरेस्टारनो खोन्थाना हरदों होननानै बिथाङा नंखाय एलिगेसन लाबोनानै बिखौ बुनाय जादों। नाथाय बियो जायबा माने बुजाग्रा बिथां फैदान बसुमतारीया रोखा खालामखादों आरो थामहिनबा बिथाङा नंखाय बेफोरबायदि खुनु फोरमान गैया जे सोमखोर बसुमतारीया फोरमान होनाया जे इनफर्म खालामना होदों बा इनफर्म होदों दे, इनफरमार दे बे सासे होननानै जेबो फोरमान खालामनो हाया बे सोमखोर बसुमतारीया। जुदि फोरमान सोमखोर बसुमतारीया बेफोरबायदि इनफर्म हरग्रा होनना जुदि फोरमान बिथाङा जुदि होनो हायोब्ला होनांगौ। आरो बे समाव बेखौनो खावलायगोन जे सासे मानसिखौ निर्दखि सासे सुबुंखौ बुनाया आयेन बेरेखा आरो बे आयेनखौ दहाय होनानै आसाम पुलिसा थामहिनबा रुनिखाथानि जेखिनि पुलिस बिफान, बे पुलिस बिफाना थाबैनो राहा लाथारनांगौ, जेरैखि जाया राहा लानांगौ। आं बेखौ बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि जानानै खावलायबाय। बुंनांगोन दि सासे मानसिखौ बे सोमखोर बसुमतारी दुथाङा लंपटआ बेबार मोनसे बाथ्रा बुंदों जे बिथाङा जे गावनि थार गारि सिखावजों खावनाय, बे सिखावजों बायनाय जानो हागौ बे थार गारिया, दा बेजों माने खाथाबनानै बुद्रुनो नागिरदों। माबोरै खास्रि बिस्रि सासे मानसिखौ नोङो बुद्रुनो हायो? बिनाव अन्थाइ बिखा नामा? बियो सासे दुथां नामा? बियो दिनै नोङो साउथ फिल्मनि बायदि बियो बेफोरबायदि खामानि मावनो नागिरनाय इनायनो दुखुनांथाव बाथ्रा होननानै जों बुंगोन। दिनै जोंनि हायावनो बिटिआरावनो खौरांगिरिया जुदि सेफ गैयाब्ला जोबोदनो लासिं सिं बाथ्रा होननानै जों साननो थाङो। मानोना बे समाव बेफोरबायदि जे दुथां मानसिया सासे मानसिखौ, सासे खौरांगिरिखौ एफोरबायदि जे मोनसे लासिं सिं बाथ्रा, थामहिनबा बेखौ दे बुथारनो आरो नैबे थार गारियाव खानानै बुद्रुनो नागिरनाय, बे जोबोदनो गनायथाव नङा होननानै आं बुंगोन। मानोना खौरांगिरिखौ दिनै खालामदों, गाबोन सरासनस्रा सुबुंखौ बेयो मा इजिलि बे खामानि मावनो थाखाय बे लाइ मोनगोन। थ' बेखायनो आं खावलायगोन जे बे बिथिङाव नायनानै बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर', बिटिआरनि मावफुं सोद्रोमा, हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारी आरो बे खावलायगोन मानगोनां नोंथांमोननि जायगायावनो सासे खौरांगिरिखौ गाग्लोबदों, सासे उदाङै खामानि मावग्रा सासे बर' खौरांगिरिफोरखौ गाग्लोबदों। नोंथांमोना बे बेलायाव जेन मोजाङै जे गोख्रों जेन राहा लायो आरो आयेनारि जाय बिथांमोना दिनै एसपिनिफ्राय लाना असि बिथांमोनखौ नोंथांमोना खावलायो जेन जाय दुथां जे सोमखोर बसुमतारी, बे सोमखोर बसुमतारीखौ जेन गोख्रोंनिफ्राय गोख्रों साजा मोनहोनायनि थाखाय नोंथांमोना राहा लायो, बेखौ बड'लेण्ड निफ्राय गुरै खावलायबाय। आरो लोगोसेनो मोनसे खावलायदों जे बे सोमखोर बसुमतारीखौ जुदिअबा पुलिस बिफाना गोख्रों राहा लायाब्ला जों बेनि बेरेखायै बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसना गोख्रों मोनसे सोमावसारनाय हाबाफारिखौ जों उननि समफोराव लागोन। आं बेखौनो गोख्रोङै बुंनानै बे समाव नोंथांमोननि गेजेराव दिनैनि जे खौरां मेल, बे खौरां मेलखौ बेखिनियाव फोजोबबाय। गोजोन्थों।